रायजो राजाया खौसेयैनो दं गासिबो खौसेयैनो दं जोंनि राजनीतिक हान्जाफ्रा जि गावबागाव स्टेन्डखौ लाखिदों दा बेयावहाय खौसे जानायखौ दिनै बिथांमोना गमामायैनो सैथोलै भाबै लुबैदोंब्ला बेयाव जोंबो सापर्ट दङ दिनै 6 शिड्युलनि दिनै ट्राइबेल बेलटेन ब्लकनि जाय दिनै दिलीप शइकिया आरो मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोना दिनै बेखौ सिफायनायनि जि खोथा होनदों बेफोरखौ बासायनायनि मोनसे जे इलेक्शन जानो थांगासिनो एबारनि बिटिसि इलेक्शन जागोन बे इलेक्शना जाहैगोन बर' हारिनि थामोनथा रैखाथिखौ बासायनाय बर'फोरनि जे गोमानाय पावार जिहेतु बिटिआर जानायनि उनावहाय जिहेतु बिटिसिनि 2003नि जिहेतु जोंनि गोहो आरो बोलो जिहेतु माखासे साबजेक्टसफोर 16टा डिपार्टमेन्टफोर लांजानाय आरो जिहेतु जोंहा दिनै राजनीतिक अधिकार दिनै इएमफोरनि जि स्टेट मिनिस्टार जे स्टेट मिनिस्टारनि जि मोनसे पावार दंमोन जितु डिपुटि चिफआ जि केबिनेट रेंकनि जि पावार दंमोन दा बैफोर जिनिसखौ जोंहा दिनै मोनफिननांगौनिसै इलेक्शन आरो बेनि गेजेराव दिनै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां आफादफ्रानो नंगौ दे बिथांमोना ज' जानायनि खोथाखौ होनदों बर' माहारियारि फरायसा आफादाबो जोंबो दिनै खौसे जानायखौ लुबैदों खाथियाव बिटिसि बिसायख'थि बे बेलायावहाय बर'नि मोन 16 माहारियारि आफादफोरखौ लानानै इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जानायनि खोथा सावरायबाय थानाय नुनो मोन्दों नाथाय बेवहाय बन्धुखौ नुनो मोननाय जायाखै जिहेतु जोंहा दिनै भारतनि साफ्रोमबो जेनुइन सिटिजेन्स हिसाबै भारतनि साफ्रोमबो जोङो सांग्रां नागरिक हिसाबै बेवहाय जोंहा दिनै भट होनायनि बयहाबो समान मोनथाय दङ आरो आङो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो आं गुरैयै खावलायहरनाय थागोन दे फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव जाहाथे बयबो बांसिनै जाहाथे बे इलेक्शन फ्रान्चाइजआव बाहागो लानो हायो जिहेतु इलेक्शनाव बयबो बाहागो लानो हायो जिहेतु मोजां गभर्नमेन्टखौ जों लाबोनो हायो आरो दिनै जोंहा जि एबारनि बिटिसि इलेक्शन जागोन बे इलेक्शना जाहैगोन बर' हारिनि थामोनथा रैखाथिखौ बासायनाय हाहुनि रैखाथि दिनै 6 शिड्युलनि दिनै ट्राइबेल बेलटेन ब्लकनि जाय दिनै दिलीप शइकिया आरो मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोना दिनै बेखौ सिफायनायनि जि खोथा होनदों बेफोरखौ बासायनायनि मोनसे जे इलेक्शन जानो थांगासिनो बर'फोरनि जे गोमानाय पावार जिहेतु बिटिआर जानायनि उनावहाय जिहेतु बिटिसिनि 2003नि जिहेतु जोंनि गोहो आरो बोलो जिहेतु माखासे साबजेक्टसफोर 16टा डिपार्टमेन्टफोर लांजानाय आरो जिहेतु जोंहा दिनै राजनीतिक अधिकार दिनै इएमफोरनि जि स्टेट मिनिस्टार जे स्टेट मिनिस्टारनि जि मोनसे पावार दंमोन जितु डिपुटि चिफआ जि केबिनेट रेंकनि जि पावार दंमोन दा बैफोर जिनिसखौ जोंहा दिनै मोनफिननांगौनिसै इलेक्शन आरो बेनि गेजेराव दिनै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां आफादफ्रानो नंगौ दे बिथांमोना ज' जानायनि खोथाखौ होनदों बर' माहारियारि फरायसा आफादाबो जोंबो दिनै खौसे जानायखौ लुबैदों नाथाय जों नुनो मोन्दों रायजो राजाया खौसेयैनो दं गासिबो खौसेयैनो दं जातिनि सार्थआव नाथाय दिनै जोंनि राजनीतिक हान्जाफ्रा जि गावबागाव स्टेन्डखौ लाखिदों दा बेयावहाय खौसे जानायखौ दिनै बिथांमोना गमामायैनो सैथोलै भाबै लुबैदोंब्ला बेयाव जोंबो सापर्ट दङ नाथाय आङो फंसे खोथाखौ गोसोखांगोन बे 2020नि उनावहाय जेब्ला बिटिआर सुक्ति जाखाङो अब्ला बे समावहाय जिहेतु इउपिपिएलआ जि मोनसे मेजिक नाम्बार मोन्दोंमोन 12टा बिपिएफआ मोन्दोंमोन 17टा बिजेपिआ मोन्दोंमोन 9टा बेनि गेजेरावहाय जों नुनो मोन्दों दे बारग' बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों दे दिनै इउपिपिएल बिथांमोनखौ खावलायदों आरो बे खावलायनायनि बाहागो लानायाव आंबो बेक्ति हिसाबै बाहागो लानो मोन्दों आरो केजन जोंनि एनडिबि बिथांमोनाबो मैखोम भाबैनो खावलायदोंमोन दे बिथाङा जोंना बारग' बिटिसि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा होनदों दे नोंथांमोना बिजेपिजों सरकार दानाङा नांगौ मोननै रिजनेल पार्टिजोंनो सरकार दा दिनै इउपिपिएल बिपिएफ दिनै मिलायनानै नोंसोर सरकार दा नांगौ आं बेक्ति हिसाबै आं खुनु चिफ डिपुटि चिफ आं इएमखौनो लाया आं बिदिनो थागोन नाथाय नोंसोरनो चिफ डिपुटि चिफ जा नोंसोरनो इएम जा मोननैजों मिलायनानै होननानै बिथांमोना दिनै मानगोनां दानि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांखौ खावलायदोंमोन आरो दिनै दानि बिटिआरनि डिपुटि सिएम गबिन्द बसुमतारीखौ खावलायदोंमोन दिनै बिथाङा गाव खुद थाङाखैबाबो मानसि दैथायहरदोंमोन बे दैथायहरनायनि गेजेराव आंबो खुद
सावरायनायाव आं बाहागो लानो मोनदोंमोन नाथाय बै समाव जे गोल्डेन अपरचुनिटिमोन बै समाव जे खौसे जानायनि जे दिनै इउपिपिएल बिपिएफ जों सरकार दानायनि जे अफार बे अफारखौ नाथाय बिथांमोना बै समावहाय गनायनानै लायाखै बिथांमोना लिलि हटेलाव बिजेपि जों ज' जानानै दिनै सरकार जानायनि पलिसिखौसो बानायहैदों नाथाय थांनाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोना दि बिथांमोनखौ खावलायदोंमोन मोननै पार्टिजोंनो दादो नांगौबा आं व्यक्ति हिसाबै खुनु आंनो मिनिस्टार नाङा होननानै बिथांमोना बारे बारे मानगोनां दानि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांनाव इभेन रेडिसन ल'आव थांदोंमोन सावरायनो इभेन गबिन्द बसुमतारी बिथांनि न'आव थांदोंमोन बिथांनि फेमिलिखौ कनभिन्स खालामहैदोंमोन नाथाय बिथांमोना लास्टआव बिजेपिजों गभर्नमेन्ट दादों बेनि गेजेराव दिनै बेखायनो जों रिकुवेस्ट खालामदों जाहाथे भुला जाफिना जाहाथे बिथांमोनाबो रियेलाइज जाथों दे दिनैनि दिनाव बिजेपि गभर्नमेन्टजों दे सरकार दानायाव दे जोंनि बर' हारिया दिनै गोबां खहा जाबाय दे दिनै जोंनि पावार फांसन्सफ्रानो गैलिया जोंनि हा हुनि मोनथायानो गैलिया दिनै जोंहा साख्रि मोननायनि जि इउथ्सफ्रा दिनै खुनु साख्रिनि बेबस्थायानो जायासै ओजों नन बिटिसिनि जाय बिथांमोना मोना बिथांमोनासो डाइरेक्ट स्टेटनिफ्राय एपइन्टमेन्ट लानानै साख्रि लाबाय थाबाय जाय जोंनि बर'फोरनि सेंग्रा लाइमोनफोरनि जि खाबुखौ बिथांमोना सेनानै लाबाय जि डिपार्टमेन्टस लांबाय खुनु जोंहा दिनै गिदिर गिदिर टेन्डारखौ जोंनि बर' लकेलनि मानसिफ्रा मोनासै सोरबा हारियाना सोरबा गुजरात राजस्थान दिनै सोरबा कलकातानासो फैनानै गिदिर गिदिर खामानिखौ लाफैजोब्बाय दा बैफोरबादि समस्याया दिनै जानानै फैदों जाहाथे बेफोरखौ जानायनिफ्राय गोजानाव थानाङो बिनि थाखायनो जों दिनै रिजनेल पार्टिसफ्रानो हायोब्ला दिनै क'लिशनबाबो मिलायनानै बिसोर गभर्नमेन्ट दानायखौ जोंबो लुबैदों नाथाय बोरै बिथांमोना सेक्रिफाइस खालामनो हागोन ना हाया जे थांनाय 2020आव मानगोनां महिलारि बिथाङा जि दिनै दानि इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायदोंमोन बिथांमोना नाथाय बे समाव जि खाबु दंमोन बे समावनो हाइ टाइममोन अब्ला दिनै बर'फ्रा बिदि अबस्था जालामोन नाथाय दिनै बिथांमोनखौ ससियेल मिडियायाव जों नुबाय थादों नाथाय ससियेल मिडियायाव नुनायनि गेजेरजों गोजोनदों मोजां मोनदों जे प्रेक्टिकेलि बिथांमोना मावनो हायोब्ला प्रेक्टिकेलि बिथांमोना सैथोयै जाथिनि आरो खौसेथिखौ लुबैबादोंब्ला बेयाव बर' माहारियारि फरायसाफोरा बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय जों अलवेज वेलकाम। थेंक इउ।